खुलुमबाय गासै जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि नायगिरि आरो भिउवारनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनै नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ आपडेट होनो नाजानाय जादों। बे गोदान आपडेटआव आं नोंथांमोननो रुपुयि दुर्गा फुजा लोगोसेयावनो माइनाव खाथि गासा फोरबो फालिथाय रुपुयि बियाबाव गाजा गोमजायै फालिनायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायथिनो नाजानाय जादों। खाथि गासा फोरबो थामहिनबा सोरांनि फोरबो फालिनाया दुलाराय भारत नाङैनो थामहिनबा दुलाराय बर' फोलेरनि मानसिफोरनि गेजेरावनो बे खाथि गासा फोरबोआ सोलिगासिनो दं। बेखौ दाब दाब बियाबाव ओनसोलाव मिरुआव गोबां रोखोमै गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय रुपुयि दुलाराय बाथौ गौथुम बियाबाबो गाजा गोमजायै फालिदों। बे रुपुयि बिया बाथौ गौथुम आफादा 15निफ्राय 24सिम थामहिनबा अक्ट'बर मासनि 15निफ्राय 10 साननि हाबाफारि लानानै बावहाय आरज गाबनायनिफ्राय लानानै बाय धोरोम फुजिनाय खान्थि आरो माखासे बाथौ धोरोमनि आसार खान्थिफोरखौ लानानै बावहाय बाथौ आरज गाबनाय बा दाब दाब ओनसोलनिफ्राय फैनानै बावहाय मोसानाय मुसुरनाय दिन्थिनाय आरो ओनसोलनि आरो बायजो मुलुगनिफ्राय फैनानै बावहाय गोबां मोसाखावरिफ्रा मोसाफैनायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बेनि सोरगिदिं नुथायफ्रा खोब साबना हामना जादों आरो बे ओनसोलावनो बे एखे ओनसोलावनो थामहिनबा बे एखे लकेसनावनो रुपुयि दुर्गा मन्दिरखौबो रुपुयि हाथाइसालियाव गाजा गोमजायै फालिनो थिरांथा लादों। 20निफ्राय 24 अक्ट'बर 2023सिम बे रुपुयि दुर्गा फुजाखौ फालिनो थाखाय दुर्गा फुजा कमिटिया थिरांथा लानाय जादों। आथिखालाव दुर्गा फुजानि मण्डप साजायनाय पेन्डेलनिफ्राय लानानै गासै दखान पाहार डेक'रेसनफ्रा बावहाय साजायनाया थाम थुम जागासिनो दं। गाबोन अखानायब्लानो रुपुयि दुर्गा फुजाया जागायजेनसिगोन। बेनिखायनो जायफ्रा रुपुयि दुर्गा फुजाखौ नायनो लुबैदों बिथांमोना बावहाय फैनानै बाहागो लाफैनो हागोन आरो बावहाय बायदि मोसानाय मुसुरनाय आयदाफोरखौ लानानै बावहाय बायदि रं बेरंनि हारिमुजों दिन्थिफुंनाय अपेन पेन्डेल थागोन। बेजों लोगोसे गथ' गथायफोरखौ रंजाहोनो थाखाय गथ'फोर गेलेग्रा आरो बायदिसिना मोसानाय मुसुरनाय सुपार डान्स बायदिसिनाफोरखौ बेफोर हाबाफारिखौ लाबोनाय जादों। जों मिथिगौ 1952 मायथाइनिफ्राय रुपुयि दुर्गा फुजाखौ फालिबोबाय दं आरो बाक्सा जिल्लानि मादावनो बुंनो थाङोब्ला रुपुयि दुर्गा फुजायानो बयनिख्रुइ देरसिन जायो आरो बावहाय रुपुयि दुर्गा फुजा जानाय लोगो लोगो बियो नोगोरमानि महराव लायो। बावहाय लाख लाख सुबुंनि दैबाना जायो, एरायख'नो हाया जायो। बेनिखायनो रुपुयि दुर्गा फुजा कमिटिया दाब दाब जायगायाव भलुन्टियार्स लाखिनानै बास बा मिनि भेहिकेलफोर लाखिग्रा, बाइक लाखिग्रा, साइकेल लाखिग्रा बायदिसिना स्टपेज जायगा साजायनानै बेखौ डिसिप्लिन भाबै जाहाथे दुर्गा फुजा नायनो फैनाय सुबुंफ्रा जाहाथे खस्थ' मोना बेखौ नोजोरथि होनानै बेफोरबादि हाबाफारिखौ खालामनाय जादों आरो बेफोर डिसिप्लिनखौ बे रुपुयि दुर्गा फुजायाव नायनो फैनाय सुबुंफ्रा फालियो आरो खोब डिसिप्लिनै रुपुयि दुर्गा फुजाखौ नायनायनि नुथायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आरो बे रुपुयि दुर्गा फुजाखौ जाय मानसिया खेबसे नायनो फैदों बियो जिउआव आरो रुपुयि दुर्गा फुजाखौ नायनो फैयाबासिनो थानो हानाय नङा। मानोना बिनि जि साजायनायनि नुथायफ्रा खोब समायना। जेरैहाय सासे लाइमोन सिख्लाखौ जेरै गानफब जोमफब देलायफब बा बिउटि पार्लाराव हाबनानै जाबादि साख सिखोन समायना खालामो बेफोरबादिनो बे ओनसोलनि थानाय गासै स्कुल कलेजनिफ्राय लानानै दखान पाहार गासैखौबो बेयाव साखोन सिखोन खालामनाय जायो आरो बेखौ गोदान महराव जों मोनफिननो हानायखौ जों नुनो मोनो। थिग बिदिनो बुंनो थाङोब्ला आथिखालाव रुपुयिया खोब लाइमोन जागासिनो दं। गुबुन फारसेथिं बे रुपुयि हाथाइसालिनि खोला फारसे रुपुयि दैमानि सेराव खाथि गासा फोरबोआबो गाजा गोमजायै 10 साननि हाबाफारि लानानै आथिखालसिम 15 अक्ट'बरनिफ्राय 24
अक्ट'बरसिम बेनि हाबाफारिया सोलिलांबाय थागोन। बेनिखायनो बे खाथि गासा फोरबो आरो रुपुइ दुर्गा फुजा फोरबो बे एखे अक्ट'आवनो एखे तारिखआवनो जोबहैगोन। बेनिखायनो बे रुपुइ दुर्गा फुजा नायनायनि मजाया आथिखालाव खोब मुजिथावना जागोन। आरो बे रुपुइ बाथौ गौथुम बियाबाव साजायनाय माखासे नुथाय जेरैहाय नानि फुख्रि बानायनाय बा गेलारिं बा बायदिसिना हैसां मैसां गथ' गथायनि थाखाय बानायनाय आरो बिनि आसान खेरा बायदिसिना हटेल गासै फेसिलिटिखौनो बावहाय नुनो मोनगोन। नोंथाङा जा गोसो बावहाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै बेदर फिसा जानायनिफ्राय ट्रेडिशनेल फुडफोरखौ नोंथाङा बेहाय एन्जय खालामनायगोन। बेजों लोगोसे अरायसम फुजाफ्राव सोलिबाय थानाय मेथाइ बायदिसिना जानायनि अनगायैबो नोंथाङा बावहाय गोबां रोखोमनि रंजाथाइखौ लानो लुबैयोबा नोंथाङा बावहाय फै। आं बेकग्राउन्डआव रुपुइ दुर्गा फुजा आरो रुपुइ बाथौ मन्दिरनि नुथायखौ दिन्थिनो नाजानायजों बे नुथायनि गेजेरजों नोंथांमोना रुपुइयाव जानाय दुर्गा फुजा आरो खाथि गासा फोरबो बे मोननैबो फोरबोआ आथिखालाव गाबोन अखा नायनाय लोगो लोगो 20 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'बर 2023सिम रुपुइ दुर्गा फुजाया जागोन। आरो आथिखालाव बे 10 साननि हाबाफारि लानानै माइनाव खाथि गासा फोरबोआबो सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आथिखालाव लाख लाख सुबुंनि दैबाना बोहैगासिनो रुपुइयाव। बेनिखायनो नोंथाङा रुपुइ माइनाव फोरबोखौ नायनो गोसो दङब्ला थामहिनबा खाथि गासा फोरबोखौ स्पेसियेलि माइनाव फोरबोखौ नोंथाङा नायनो लुबैब्ला फैनो हागोन। आथिखालाव बे माइनाव फोरबो खाथि गासाखौ बेस खालामनानै माइनाव फोरबो फालिनाय हाबाफारिफ्राबो आथिखालाव सोलिगासिनो दं। गुबुन फारसेथिं गाबोन थि जादों 20 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'बर 2023सिम बे रुपुइ दुर्गा फुजा फालिनाया सोलिबाय थागोन। बेनिखायनो फोरखौ फैनानै बावहाय बाहागो लानानै गाजा गोमजायै रुपुइ दुर्गा फुजा खुंफुं आफादा बावहाय नुजाथिफोरनो बयखौबो खावलायदों। मख'नो गोनां खोथादि बाक्सा जिल्ला हिसाबै थांनाय बोसोराव रुपुइ दुर्गा फुजा फालिथाया खोब सेथि डिसिप्लिन फालिथायनि मादाव बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै 3थि मोनदोंमोन आरो सालबारि महकुमा हिसाबै सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन। मिजिंथियो एबार रुपुइया बेनिख्रुइ आरो गोजौसिनाव थांनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। मानोना आथिखालाव रुपुइनि फुजा मण्डपनि साजायनाय जि नुथाय बियो सिगांनिख्रुइ साबसिन जानाय। बिनि अपेन पेन्डेल आरो कालचारेल श' आरो माखासे मोसानाय मुसुरनाय आरो पुलिस मिलिटारिनिफ्राय लानानै रिसिपसन कमिटिनिफ्राय लानानै आलासि देरानिफ्राय हटेल साजायनायनिफ्राय जानाय लोंनाय बायदिसिना बे ट्रेडिशनेल फुडनिफ्राय लानानै बावहाय ओरैबायदि दखानफोरखौ साजायनाय जादों। बे दखानफोरखौ साजायनायखौ नुयोब्ला मोनसे फरेन कान्ट्रिनि हाथाइसालियाव नोंथाङा हाबनाय बायदि मोनगोन। बेनिखायनो नोंथाङा बावहाय फैनानै नोंथांनि गोजोननायखौ लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो साना। बे भिडिअनि गेजेरजों आङो सर्टलि सुंदोबै नोंथांनो मोननैसो रुपुइ दुर्गा फुजा आरो खाथि गासा फोरबोनि नुथायफोरखौ होबाय। नोंथांमोना रुपुइ दुर्गा फुजा जानाय लोगो लोगो खाथि गासा फोरबो थामहिनबा माइनाव फोरबो फालिनायखौबो नायनो हागोन। आरो माइनाव फोरबो फालिनायाव एन्जयमेन्ट खालामनाय मानसिफ्रा फिन लोगो लोगो ओंखारनानै बे रुपुइ हाथाइसालियावनो रुपुइ दुर्गा फुजाखौबो जानो हागोन। बे रुपुइ फुजायाव मोननै फोरबो आथिखालाव सोलिगासिनो थानायखौ जों नुनो मोनो। फारसेथिं खाथि गासाखौ बेस खालामनानै माइनाव फोरबो फालिनाय आरो गुबुन फारसेथिं बिमा दुर्गा गोहोनि देबिखौ फालिनाय जि हाबाफारि बेबो सानब्रैनि हाबाफारि लानानै 24 अक्ट'बरावनो जोबहैगोन। आरो गुबुन फारसेथिं बे माइनाव फोरबो फालिनायाबो बे दुर्गा फुजाजों समान भाबैनो जोबथाहैगोन। मोननैबो दुर्गा फुजानि पेन्डेल साजायनाय आरो दखानफोर जि खालामनायनि जि सिस्टेम बा डिसिप्लिन बेनि सिरिबाङा खोब नायथावना जादों। बावहाय बे सिरिबांखौ नायनायनि गेजेरजों नोंथाङा रुपुइनि दुर्गा फुजा फालिनायनि जि डिसिप्लिन बेखौ नुयोब्ला नोंथांमोना सोमोनांगोन। नोंथांमोना रुपुइ ओनसोलखौ नायनायजों लोगोसे रुपुइ दुर्गा फुजाखौ एन्जय खालामनो थाखाय दुलाराय आसामनि मानसिफोरखौ लोगोसेयावनो जायफ्रा बावहाय मोसानो मुसुरनो बा बादायनायाव बाहागो लानो लुबैयो बिथांमोनखौबो खिन्थाखानाय जाबाय। गुबुन बोसोरनि बायदि बावहाय बादायनाय
बायदिसिनायाबो सोलिबाय थागोन आरो अपेन पेन्डेलावबो मोसानाय मुसुरनायफ्रा सोलिबाय थागोन। दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, दा बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबनो नाजाबाय। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर'।